इंराजियाव फंसे बाथ्रा दं something is rotten in Denmark दाना जोङो बर'आवबो फंसे बाथ्राखौ बुंनो हानाय थासारियाव फैदों बे जाबाय something is rotten in बर' थुनलाइ आफाद नोंथांमोना जानो हागौ नुदों 9 पेजनि बिलाइनि मोनसे लाइजाम जाय लाइजामखौ बर' थुनलाइ आफादनि लेङाइ गाहाय आफादगिरि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा दानि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथांनो लिरदों तो नोंथांमोना बे गोलाव 9 पेजनि लाइजामाव मा लिरनाय दं बर' थुनलाइ आफादखौ मा सोंथि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिखौ मा सोंथि सोंनानै बे 9 पेजनि लाइजामखौ लिरनाय जादों बेनि सोमोन्दै डिटेल्स मिथिनो थाखाय नैबे आंनि भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना रोखा बुजि मोनगोन स' जों सानो बर' थुनलाइ आफादा मोनसे बर' हारिनि गिदिर आफाद तो बे आफादानो बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ रैखा खालामबोगासिनो दङ जौगाहोबोगासिनो दङ तो बायदि खामानि मावबोगासिनो दं नाथाय नोंथांमोना बे लाइजामनि आसोल आरो गुबै बाथ्रा एबा बे लाइजामनि आयदाखौ बुजिमोनब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन एक्चुअली बर' थुनलाइ आफादनि सिङाव मा सोलिगासिनो दङ मा बेले-बेजे जागासिनो दङ बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि थाखाय मा मावगासिनो दङ आरो मा गाज्रि मावदों मा मोजां मावदों आरो मा मोजां मावनो थांगासिनो दङ बेनि सोमोन्दै डिटेल्स नैबे बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा दानि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथांनो लिरनाय डिटेल्स बाथ्रानि सोमोन्दै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन फै जों बिदिब्ला भिडिअखौ गोलाव खालामालासिनो थख' फरायलांनोसै सेथियाव दङ से नाम्बाराव 31 जानुवारि 2017 बे 17 खालि रिजोल्युसन लानाय जादोंमोन बर' थुनलाइ आफादा जे बर' साहित्य सभानि फाइनान्सियेल एसिस्टेन्स आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय 10,000 रांखौ 20,000 रांसिम माने बांहोनाय जाथों होननानै डिसिसन लानाय जादोंमोन बेनिफ्राय 2 नम्बराव नन प्लेन फान्ड आरो नन प्लेन फान्ड मोननै रोखोमनि फान्ड आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय जायो स' नन प्लेन फान्डआव 2017 आरो 18 मायथाइयाव 17 आरो 18 मायथाइनिफ्राय 5 लाखनिफ्राय 10 लाखसिम बारायनाय जाथों 3 नाम्बाराव आसाम एसेम्ब्लिया बैबायदिनो बाजेट पास खालामनाय जादोंमोन जे आसाम गभर्नमेन्टआ बर' साहित्य सभानो होनाय फान्डखौ 10 लाखनिफ्राय 20 लाख खालामनाय जाथों आरो नन प्लेन फान्डखौ 5 लाखनिफ्राय 10 लाख खालामनाय जाथों बै डिसिसनखौ आसाम गभर्नमेन्टआ बारायनाय जादोंमोन आरो बे बोसोरावनो 2017 मायथाइयावनो आसाम एसेम्ब्लियाव पास खालामनाय जादोंमोन दि माने बर' साहित्य सभाया 2017 निफ्राय नन प्लेन फान्डनिफ्राय 25 लाख रां मोननाय जागोन आरो प्लेन फान्डनिफ्राय 15 लाख रां मोननाय जागोन टोटेल प्लेन आरो नन प्लेननिफ्राय 40 लाख रां बोसोराव बर' साहित्य सभाया आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन आरो बेखौ एप्रुभ खालामदोंमोन हेमन्त बिश्व शर्मा फाइनान्स मिनिस्टारा तारमाने बेनिफ्राय जों बुजिना मोनो बर' साहित्य सभाया बोसोरी 40 लाख रां फाइनान्सियेल एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइ आसाम सरकारनिफ्राय मोनो बेयो बे बाथ्राखौ माने एप्रुभ खालामनाय जादोंमोन बै समनि 2017 निनो फाइनान्स मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया दाना बेनिफ्राय बुजिना मोनो जोङो 40 लाख तारमाने बोसोराव बर' साहित्य सभाया मोनो दाना जों उननि आयदाखौ नायनोसै इन दा सेम एसेम्ब्लि बै सेम एसेम्ब्लियावनो माने आसाम एसेम्ब्लियाव बेखौ पास खालामनाय जादोंमोन आरो बै एसेम्ब्लियावनो बेखौबो पास खालामनाय जादोंमोन जि आसाम साहित्य सभाया जुदि 1 कौटि रां मोनोब्ला बेनि 50% बर' साहित्य सभायाबो मोनगोन माने 1 करोड़ मोनोबा 50 लाख बर' साहित्य सभायाबो मोनगोन बेबायदि जाबाय बे जाबाय राङारि अनसुंथाइ मोननायनि बाथ्राफोर आसाम सरकारनिफ्राय बर' साहित्य सभाया माबायदि रां मोनो बेनि डिटेल्स बाथ्राफोर दाना जोङो नेक्स्ट थांनोसै दाना जों नायनोसै मानि रिसिभ एन्ड वार्क डान दानिया बर' साहित्य सभाया बेसेबां मा मायथाइयाव रां मोनदोंमोन आरो मा खामानि मावखो बेनि डिटेल्स सोमोन्दै बे आं बुंनाय बाथ्रा नङा नाथाय बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारिया
दानि आफादगिरि तरेन बर'नो लिरहरनाय लाइजामनि बाथ्राफोरखौसो आं नोंथांमोननो रोखा रोखा फोरमायथिदों। दा जों नायसै से नम्बराव 2018 मायथाइनि आगस्ट दानाव बिटिसि इडुकेसन डिपार्टमेन्टआ माने बर' साहित्य सभानो 5 लाख रां हरदोंमोन। बिनिफ्राय 5 लाख रांखौ 2 माहानि गेजेरावनो खरस खालामनाय जादोंमोन जेबो खामानि मावाब्लासिनो। आसरित सोमोनांथाव बाथ्रा, जेबो खालामाब्लासिनो बिटिसि इडुकेसन डिपार्टमेन्टआ बर' साहित्य सभानो 5 लाख रां हरदोंमोन। नाथाय बे 5 लाख राङा दाननैनि गेजेरावनो जिर' जादोंमोन बर' साहित्य सभानि एकाउन्टनिफ्राय। नाथाय जेबो खामानि मावाब्लासिनो बियो माबायदि खरस जानो मोनखो बेखौ बर' थुनलाइ आफादनिनो दैदेनगिरिफ्रा बा गुबुन माने दैदेनगिरिफ्रा मेम्बारफ्रा सोमोनांदोंमोन। बिनि उनाव साननैसो उनाव मिथिना मोनबाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि एबा जेनेरेल सेक्रेटारिया इउर'पआव ट्रिप खालामनो थांदोंमोन बर' साहित्य सभानि जेबो रिजलिउसन गैयाब्लासिनो। सोमोनांथाव बाथ्राया बेनो दे बर' थुनलाइ आफादा जेबो रिजलिउसन लायाब्लासिनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिया सोरबा गावनि लोगोखौ लानानै इउर'पआव बोरै दावबायनो थांनो मोनखो आरो बर' थुनलाइ आफादनि माखासे फैसाफोरखौ इउर'पआव थांनानै बोरै खरस खालामनो मोनखो। थ' बै फैसाखौथ' इउर'पआव थांनो थाखाय होआखैमोन। बर' थुनलाइ आफादनि माबा बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय बर' राव जौगानायनि थाखाय होदोंमोन। नाथाय इउर'पआव थांनो थाखायथ' होआखैमोन। दा इउर'पआव थांनानै बे फैसाखौ बोरै खरस खालामनो मोनखो बेयो बेसेबां जुक्ति गोनां नोंथांमोना रायजोफोरा बिजिरगोन। दा 2 नम्बराव थांनोसै जोङो। इन दा सेम सेसन 2017 आरो 18 मायथाइयावनो आसाम गभर्नमेन्टआ प्लेन आरो नन प्लेन फान्डनिफ्राय बर' साहित्य सभानो 40 लाख रां रिलिज खालामना होदोंमोन। आरो बे एमाउन्टआ बे बिबांनि रांखौ माने खरस खालामनाय देखायदोंमोन बर' साहित्य सभाया। माने आसाम गभर्नमेन्टनो इउटिलाइजेसन सार्टिफिकेट देखायदोंमोन जे बे 40 लाख रांखौ खरस खालामनाय जाबाय बिजाब सेबखांनायनि थाखाय। आसाम गभर्नमेन्टआ 2017 आरो 18 मायथाइयाव 40 लाख रां आसाम गभर्नमेन्टआ बर' साहित्य सभानो होदोंमोन। आरो बै 40 लाख रांखौ बर' साहित्य सभाया बुक पाब्लिकेसन खालामनायनि थाखाय खरस खालामबाय होननानै आसाम गभर्नमेन्टनो इउटिलाइजेसन सार्टिफिकेट होदोंमोन। नाथाय बै 2017 आरो 18 मायथाइयाव जेसेबां बिजाब साफायदों बे बिजाब साफायनायफोरखौ बै आसाम गभर्नमेन्टआ होनाय 40 लाख रांखौ खरस खालामनानै बे बिजाबफोरखौ साफायनाय जायाखै। नाथाय बिटिसि गभर्नमेन्टआ होनाय फान्डनिफ्रायसो एबा फान्डनि हेफाजाबजोंसो बै 2017 आरो 18 मायथाइयाव बै माने बर' साहित्य सभानि जेसेबां बिजाब साफायदोंमोन बै बिजाब साफायनायफोरखौ बै बिटिसिआ गभर्नमेन्टआ हरनाय रांजोंसो साफायनाय जादोंमोन। नाथाय बै आसाम गभर्नमेन्टआ होनाय 40 लाख राङा बबेयाव खरस जाखो बेखौ जेबो हिसाब देखायनाय जायाखै। बियो बबेयाव खरस जाखो, ना सोरनिबा सिपियाव ग्लब हाबखो, ना सोरबाया गावनि न'खर सालायनायाव, ना गावनि लाक्जारियासआव, ना बबेयाव मिस इउज खालामखो बेनि जेबो उदिस गैया। नाथाय 2017 आरो 18 मायथाइयाव जि बिजाब साफायदों बै बिजाब साफायनायफोरा बिटिसि गभर्नमेन्टआ हरनाय रांजोंसो साफायनाय जादों। नाथाय नैबे 40 लाख रांजों जेबो खामानिखौनो मावनाय जायाखैमोन 2017 आरो 18 मायथाइयाव। सोमोनांथाव बाथ्रा, लाजिथाव बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा। बर' थुनलाइ आफादा जे एसेबां रोजा लाख कौटि रांखौ जे जेबो खामानि मावाब्लासिनो जेबो हिसाब निकास आरो जेबो माने हमखानाय गैयै मिथि मोनै खामानिफ्राव बाहायदों बे थारैनो लासिंसिं आरो साननो गोनां आरो गोबां माने सोंखारिथावना बाथ्रा। बिनि उनाव फैदों नेक्स्टआव 2017 आरो 18 मायथाइयावनो मोनसे वार्क प्लेन लानाय जादोंमोन जि माने इ बुक प्रजेक्ट आरो BSSनि बर' थुनलाइ आफादनि 3थि खोन्दो जारिमिन बिजाब सेबखांनायनि थाखाय 10 लाख रां थिखाना दोननाय जादोंमोन। 2017 आरो 18 मायथाइयाव डिसिसन लानाय जादोंमोन बर' थुनलाइ आफादा जे 10 लाख रां दोननाय जाबाय आरो बे 10 लाख रांखौ इ बुक प्रजेक्ट आरो बर' थुनलाइ आफादनि 3थि खोन्दो जारिमिन बिजाबखौ सेबखांनायनि थाखाय बाहायनाय जाथों होननानै डिसिसन लादोंमोन। नाथाय 2017 आरो 18 मायथाइयाव मास मोननैसोनि उनाव 25 लाख रां बर' साहित्य सभाया मोनदोंमोन। नाथाय 25 लाख रां मोननायनि उनावबो
बै 2017 आरो 18 मायथाइयाव लानाय जि इ बुक प्रजेक्ट आरो बर' थुनलाइ आफादनि 3थि खोन्दो जारिमिन बुक सेबखांनायनि जि थांखि बे थांखिखौ मावफुंनाय जायासै 25 लाख रां मोननायनि उनावबो। नाथाय बै 25 लाख रांखौ दानिया बबेयाव खरस खालामखो सोर जाखो? ना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया गावनि सिपियाव सोनानै लाखो ना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिया गावनि सिपियाव सोनानै लाखो बेयो जेबो उदिस गैया। रावबो बेनि हिसाबखौ मिथिदिया, बबेयावबा गोमानानै थाहैबाय। थ' लासिं सिंनि बाथ्रा आरो बेबायदि जि खामानि रां खरसा खालामनायनि जि उदिस गैया, रां हिसाब खालामनायनि जेबो खामानिनि देखायनाय गैया, बबेयाव खरस खालामनाय जाखो। थ' बेबायदि खामानिया थारैनो हारि जौगानाय, हारिनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय नङा। बे थारैनो राव हारिमुखौ माने बुहुमनिफ्राय धंस खालामनायनिसो मोनफा मोनफा माने नेरसोन। दाना थांलायनोसै 4 नाम्बाराव 2017 आरो 18 मायथाइयावनो माने 1,20,000 रांखौ माने बर' साहित्य सभानि वेबसाइट मेनटेन्स खालामनायनि थाखाय थिखाना दोननाय जादोंमोन 1,20,000। नाथाय दिनैसिम बर' थुनलाइ आफादनि वेबसाइटआ एभेलेबेल जायाखै। दिनैसिमबो बर' थुनलाइ आफादनि वेबसाइटआव जेबो आर्टिकेल आरो जेबो इनफरमेसन नागिरनानै मोना। बेयो इनएक्टिभ, दिनै मालाबाबो गेवा। अब्ला बै वेबसाइट मेनटेनेन्स थाखाय लाखिनानै दोननाय 1,20,000 फैसाया सोरनि सिपियाव हाबखो, सोर खरस खालामखो? ना बबेयावबा हादोर दावबायनायाव थांखो, ना गावनि गारि सालायनायाव, गावनि बिसि फिसायनि सला गस्ला बायनाय, ना गावनि गारि सालायनाय, गावनि न' बां लुनाय लाक्जारियास लाइफ सालायनायाव बाहायबाय नामा? सोंथि फैयो। दाना 5 नाम्बार 2018 आरो 2019 मायथाइनि वार्क प्लेन बायदिब्ला 2018 आरो 19 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादा वार्क प्लेन लादोंमोन, मावनो थाखाय थांखि लादोंमोन जे 5 लाख रांखौ माने बर' थुनलाइ आफादनि 3 रावारि सोदोब बिहुं फुवारनायनि थाखाय, फोसाबनायनि थाखाय आरो सेबखांफिननायनि थाखाय 5 लाख रां थिखानानै दोननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम बै 3 राव बर' थुनलाइ आफादनि 3 रावारि सोदोब बिहुंखौ दिनैसिम फोसाबनायबो जादिया, दिनैसिम फेहेरनायबो जादिया, दिनैसिम सेबखांफिननायबो जादिया, रिपाब्लिकेसन खालामनायबो जादिया। अब्ला बै खामानिनि थाखाय थिखाना दोननाय 5 लाख राङा बबेयाव खारखो? बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरिया बर' थुनलाइ आफादनि दानि आफादगिरि तरेन बर' बिथांनिसिम सोंथि खालामदों। दानिया जोङो बेखौल' नेना थानांसिगोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा मा एन्सार होयो बेखौ जों नेनानै थाबाय थानांसिगोन। एसेबां लाख लाख रांखौ बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय हरदों, एसेबां लाख लाख कौटि कौटि रांखौ बर' थुनलाइनि राव हारिमु जौगाहोनायनि थाखाय हरदों। नाथाय दिनै बे बर' थुनलाइ राव हारिमु जौगाहोनायनि खामानिफोरखौ मावाब्लासिनो बे लाख लाख आरो कौटि कौटि थाखाखौ गावनि लाक्जारिस आरो गावनि लाइफखौ सालायनो थाखाय बाहायदोंब्ला बे थारैनो फाफनि खामानि जादों। आरो बेयो थारैनो बांसिन जोलैनि हांगार खामानि मावनाय जादों आरो बेयो जोलैनि हांगार आरो हारिनि बिराद गिदिर सुथुरनि खामानि मावनाय जादों। थ' जोङो सोंखारियो जे बिथांमोना बेनि फिननायखौ रोखा रोखायै होनांगौ। जों थांनोसै नेक्स्टआव इन दा सेम वार्क प्लेन माने 2018 आरो 19 मावनो लानाय थांखिनि बायदियैनो 5 लाख रांखौ बर' थुनलाइ आफादनि 3थि खोन्दो जारिमिन बिजाबखौ सेबखांनायनि थाखाय 5 लाख रां, नैबेथ' जाबाय डिक्सनारि फोसाबनायनि थाखाय 5 लाख रांमोन। आरोबाव 5 लाख रां बर' थुनलाइ आफादनि 3थि खोन्दो जारिमिन बिजाबखौ सेबखांनायनि थाखाय आरोबाव गुबुन मोनसे 5 लाख रां थिखाना दोननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम बर' थुनलाइ आफादनि 3थि खोन्दो जारिमिननि बै बिजाबखौ बिटिसि सरकारा हरनाय राङारि अनसुंथाइजोंसो सेबखांनाय जादोंमोन। अब्ला बै आसाम सरकारनिफ्राय हरनाय 5 लाख राङा बबेयाव गोमाखो? गिदिर सोंथि, सोमोनांथावना बाथ्रा। थ' थारैनो बे बिराद लासिं सिंनि बाथ्रा, सोमोनांथावना बाथ्रा, साननो गोनां बाथ्रा। हारि जौगानायनि थाखाय थिखाना दोननाय फैसा एबा रां, थुनलाइ जौगानायनि थाखाय थिखाना दोननाय रां, बै रांफोरा थारैनो बबेयाव खारदों? ना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिया गावनि गोसो बायदि बाहायदों नामा? गावनि लाक्जारियास लाइफ सालायनो थाखाय बाहायदों नामा? गावनि कार सालायनाय, गावनि हा जोम खा सम्पति बायनायाव बाहायदों नामा?
गिदिर सोंथि बेफोर फैसाफोरा बबेयाव खारगासिनो दङ दा थांसै नेक्स्टआव 2017 आरो 18 मायथाइयाव 2017 आरो 18 मायथाइयाव टेक्स्ट बुक्स पाब्लिकेशन आरो गुबुन गुबुन बिजाब पाब्लिकेशननि थाखाय 1.60 लाख माने 1,60 लाख माने 1.60 लाख टाकाखौ थिखाना दोननाय जादोंमोन आरो बै 2018 आरो 19 आवबो 1.60 लाख माने 1,60 लाख रांखौ टेक्स्ट बुक आरो थराय बिजाब आरो गुबुन गुबुन बिजाब फोसाबनाय माने सेबखांनायनि थाखाय माने 2017 आरो 18 मायथाइयाव 1,60 लाख आरो 2018 आरो 19 मायथाइयाव 1,60 लाख माने मोननै बोसोराव 2017 आरो 2018 मायथाइयाव मोननै बोसोराव गासै बेसेबां जाखो 3,20 लाख 3,20 लाख टाका थिखानानै दोननाय जादोंमोन 2017 आरो 2018 मायथाइ मोननै बोसोरनि थाखाय नाथाय not a single workshop seminar etc were organized for the purpose टेक्स्ट बुक फोसाबनाय दिनैसिम जादिया टेक्स्ट बुक सेबखांनाय बा गुबुन गुबुन बिजाब सेबखांनाय खामानियाव बै मोननै बोसोराव जों लोगो नांनानै 3,20 लाख रांखौ दिनैसिम टेक्स्ट बुक आरो गुबुन गुबुन बिजाब सेबखांनायाव बाहायनाय नुनो मोनदिया बे कौटि राङा थारैनो बबेयाव खरस जालांदों ना मावजि बुन्दा बायदि बै जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोजौ बिबानाव थानाय आफादगिरि नेहाथारिया ग्लब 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 मन'दों नामा जिबौ गांसोमा इमब्लु बंगाखौ मन'नाय बायदि ग्लब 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 मन'दों नामा थाखा फैसाजों गावनि न' गावनि गारि गावनि हा सम्पति आरजिदों नामा गिदिर सोंथि आं बुंनाय बाथ्रा नङा बर' थुनलाइ आफादनिनो सासे गोख्रों मेम्बार सांग्रां मेम्बार बारग' आफादगिरि कमलाकान्त मुसाहारिया बुंनाय बाथ्रा जों बेखौ नंखायबो बुंनो हाया मानोना बे जाबाय सासे बर' थुनलाइ आफादनि एक्टिभ मेम्बार बर' थुनलाइ आफादनि एक्टिभ मेम्बारफोरनि गेजेरावनो हिलिमिलि बा दाङाबाजि जादों माने मा बुजिलायै सोमजिलायदों माने मा थारैनो बर' थुनलाइ आफादनि सिङाव मायबा नङा मायबा जाथारदों बेयो थ' बेयो गोबां गिदिर सोंथि फै जों दाना नेक्स्टआव थांनोसै 2 नम्बराव 2018 आरो 19 मायथाइयाव बर' साहित्य सभाया 5 लाख रांनि इउटिलाइजेसन सार्टिफिकेट होदोंमोन आसाम गभर्नमेन्टनो इ बुक प्रजेक्टनि थाखाय माने इन्टारनेटाव अनलाइन बुक आरो मोननायनि सुबिदा खालामनायनि थाखाय नाथाय दिनैसिम इन्टारनेटाव मोनसेबो बुक आपल'ड खालामनाय जायाखै दिनैसिम मोनसेबो बुक जोङो इन्टारनेटाव नागिरनानै मोना नाथाय बर' थुनलाइ आफादा 2018 आरो 19 मायथाइयाव इ बुक प्रजेक्टखौ मावनाय जाबाय होननानै आरो इ बुक प्रजेक्ट मावनायाव 5 लाख रां खरसा जाबाय होननानै आसाम गभर्नमेन्टनो इउटिलाइजेसन सार्टिफिकेट होदों नाथाय दिनैसिम सोरबा अनलाइनाव इन्टारनेटाव बर' बिजाब फरायनो मोन्दों जानो जोंथ' मोनाखै अब्ला बर' थुनलाइ आफादा इ बुक प्रजेक्ट खामानि मावनाय जादों होननानै 5 लाख खरसा जादों होननानै इउटिलाइजेसन सार्टिफिकेट होनाया थारैनो लासिं सिं जायाखै होनबा लासिं सिं जानाया गिदिरनि माने गोजाननि बाथ्रा बर' हारिया जौगानायनि सोलायै बेसेबा माने उन जानानै थालांनायसो फोरमायाखै जानो थारैनो जादों बर' थुनलाइ आफादखौ बर' थुनलाइखौ जौगाहोनायनि सोलायै बर' थुनलाइ आफादखौ बेसेबा सिङाव गोदो होनायसो जादों सिनोब्रा थांनायसै आसाम गभर्नमेन्टआ बै 2018 आरो 19 मायथाइयावनो दि बड' माने मेगाजिन बर' थुनलाइ आफादनि मेगाजिन दि बड'खौ सेबखांनो थाखाय 12 लाख रां हरदोंमोन आरो बेबायदियैनो बर' थुनलाइ आफादा माने दि बड' मेगाजिनखौ खुगा लाइसिखौ सेबखांनाय जाबाय आरो बे सेबखांनायाव 12 लाख रां खरस जाबाय होननानै आसाम गभर्नमेन्टनो इउटिलाइजेसन सार्टिफिकेट साबमिट खालामदोंमोन नाथाय बै बोसोराव दि बड' आरो आदार बुक पाब्लिकेशनखौ बै 12 लाख रांजों सेबखांनाय जायाखैमोन बरन्स बिटिसि गभर्नमेन्टआ हरनाय फाइनेन्सियेल एसिस्टेन्सजोंसो
बै 2010 आरो 19 मायथाइनि दि बड' सेबखांनाय आरो गुबुन बिजाब सेबखांनाय खामानिखौ मावनाय जादोंमोन नाथाय आसाम गभर्नमेन्टआ हरनाय 12 लाख रांखौ बाहायनाय जायाखैमोन बे खामानियाव अब्ला बै 12 लाख राङा बबेयाव खारखो बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जानायखौ बिराद गिदिर आईपीएस अफिसार जानाय बायदि मोनबाय नामा यूपीएस एग्जाम लिरनानै आईएएस अफिसार जानाय बायदि मोनबाय नामा जे आसाम सरकारा बिसोरनो लाख लाख कौटि रां हरनायखौ बिथांमोना बर' थुनलाइनि जेबो खामानि मावाब्लासिनो गावसोरनि सिपियाव ग्लब ग्लब मावजि बुन्दा बायदि सोनो दा जों थांनोसै नेक्स्टआव 9 नाम्बाराव आसाम गभर्नमेन्टआ बे 2010 आरो 19 मायथाइयावनो गुबुन गुबुन जनजातिफोरनो गुबुन गुबुन बिबांनि राङारि अनसुंथाइ होदोंमोन राभा बायदि बायदि आं बेखौ बुंलिया गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनो गोबां राङारि अनसुंथाइ होदोंमोन आरो बर' थुनलाइ आफादनोबो 25 लाख रां अनसुंथाइ हरदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ माने थुनलाइ जौगाहोनायनि थाखाय साम केबिनेट मेम्बार्स आरो बर' थुनलाइ आफादनि खायसे लिडारफ्रानो बै 25,000 रांखौ मा खामानियाव बोरै बाहायनाया मोजां जागोन बेखौ सुबुरुन होनानै बर' थुनलाइ आफादनिनो सानैसो लिडारफ्रा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनो आर'जलाइ गथायदोंमोन जे बै आसाम सरकारा होनाय 25,000 रांखौ बबे खामानियाव बाहायनाया मोजां जागोन बेनि सायाव नाथाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा बै आर'जलाइखौ बर' थुनलाइ आफादनिनो खायसे दैदेनगिरिफोरा होनाय बे आर'जलाइखौ बबेबा अफिसनि खनायावसो जेबो भेलु होआब्लासिनो गारनानै दोनदोंमोन थ' रियेलि डिक्टेटरशिप जायाखै होमबा गावनि गोसो बायदि सलायदों आसाम सरकारा बर' थुनलाइनि नामाव बर' थुनलाइ जौगानायनि नामाव फैसा हरदों गावनो हरनाय बायदि गावनि गोसो बायदि फैसा बाहायदों गारि सलायदों न' हा हु बायदों न' लुदों सम्पति लुदों गारि लुदों बेबायदि जायाखै होमबा थारैनो बेबायदि जादों बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय बर' राव हारिमु जौगानायनि थाखाय फैसा हरदों आसाम सरकारा बिटिसि सरकारा नाथाय बिटिसि सरकारा हरनाय आसाम सरकारा हरनाय बै कौटि लाख रांखौ बर' थुनलाइ राव हारिमु जौगानाय खामानि मावाब्लासिनो गावनि सम्पति आरजिनाय गावनि जिउ सालायनायावसो बाहायनाया थारैनो लासिंसिं बाथ्रा जों सानदों मोजां लिडार सायख'नानै हारिखौ जौगाहोनो थाखाय हारिनि थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय राव हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना सानदों नामा जे बिथांमोना गाव एग्जाम लिरनानै आफादगिरि जादों बर' थुनलाइ आफादनि बिथांमोना सानदों नामा गावसोरा कम्पिटिटिभ एग्जाम होनानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जादों बिथांमोनखौ रायजोफोरा सायख'दों आरो बिथांमोनखौ रायजोफोरा सायख'दों बर' हारिनि बर' थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बर' हारिनि राव हारिमु थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय नाथाय बिथांमोना बै कौटि रांखौ लाना फैनानै गावनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय बाहायनाया थारैनो पापनि खामानि जादों जों थारैनो सोंखारियो नेक्स्ट 9 नाम्बार 2018 2 अक्ट'बर खालि गौरां हटेलाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव माखासे डिसिसन लानाय जायोदि बे डिसिसनफोरा जाबाय 1 नाम्बाराव 57,55,600 रांखौ बड' लेंगुवेज लार्निं सेन्टार इस्टाब्लिशमेन्टनि थाखाय बाहायनाय जाथों 2 नाम्बाराव 8.50 लाख माने 8,50,000 लाख रांखौ बड' मिडियाम एन्ड टीचार्स एवारनेस प्रग्राम लानायाव बाहायनाय जाथों 3 नाम्बाराव 24.50 लाख रांखौ बुक पाब्लिकेशन आरो 3थि खोन्दो जारिमिन बिजाबखौ सेबखांनायाव बाहायनाय जाथों माने बे गासैबो एमाउन्टनि रांखौ आसाम सरकारनिफ्राय हाग्रामा महिलारिनि हेफाजाबजों डिमान्ड खालामनाय जाथों आरो बे लेखायैनो बे गासैबो रांखौ माने बर' साहित्य सभानि SBIनि एकाउन्टाव क्रेडिट जानाय नुनो मोन्दोंमोन 28 मे 2019 मायथाइ खालि नाथाय दिनैसिम शिबसागर आरो डिब्रुगड़आव मोननैल' बड' लेंगुवेज लार्निं सेन्टार गायसननाय जादों नाथाय बेबो एक्टिभलि खामानि मावनाय नुनो मोनाखै मोनसेबो बड' मिडियाम आरो टिचार्सफोरखौ लानानै टिचार एवारनेस प्रग्राम लानाय नुनो मोनाखै आरो बड' बुक पाब्लिकेशन आरो बर' थुनलाइ आफादनि 3थि खोन्दोनि जारिमिन बिजाबखौ सेबखांनाय नुनो मोननाय जायाखै जेबो टिचार एवारनेस प्रग्राम लानाय जायाखै आरो
मोनसेबो माने बुक पाब्लिकेशन आरो थामथि खोन्दो जारिमिन बिजाबखौ सेबखांनाय जायाखैसै थ' थारैनो लासिं सिं बाथ्रा। बे बिथांमोनखौ बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जोङो राजा खालामनो थाखाय बेयाव आफादगिरि नेहाथारि खालामाखै, जों बिथांखौ आफादगिरि नेहाथारि खालामदों रायजोफोरा। आरो रायजोफोरा बिथांमोनखौ हारिनि थुनलाइ राव हारिमु जौगानायनि थाखाय बिथांमोनखौ लिडार बानायदों। बिथांमोनखौ आसाम सरकारनिफ्राय फैनाय रां, ब्रिटिश सरकारनिफ्राय फैनाय रांखौ ग्लब ग्लब दाउब' बायदि मन'नो थाखाय बिथांमोनखौ जोङो आफादगिरि नेहाथारि बानायाखै। थ' बिथांमोना बेनि फिननायखौ होनांगौ। बे बाथ्राफ्रा आं बुंनाय बाथ्रा नङा, बे बाथ्राखौ बर' थुनलाइ आफादनिनो बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा बुंनाय बाथ्रा। दहाय आङो मोनसे बाथ्राखौ बुंनाया एसे गोरोन्थि जादोंमोन। 2017 आरो 2018 1,60,000 रां टेक्स्ट बुक आरो आदार बुक पाब्लिकेशननि थाखायसो। दहाय आङो 1 कौटि बुंफ्लांदोंमोन, नाथाय बियो 1,60,000 रां जानांगौ। आरो नैबे 2018 आरो 19 मायथाइनियाबो 1,60,000 रां जानांगौ। नाथाय दहाय आङो 1 कौटि बुंफ्लांदोंमोन। 1 कौटि नङा, बियो जानांगौ 1,60,000 रां आरो नैबेबो 1,60,000 रां। अब्ला नैबे जागोन 3,20,000 रां जानांगौमोन। दहाय आङो 3 कौटि बुंफ्लांदों, बे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनानै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय। गोजोन्थों, बाय बाय, सि इउ नेक्स्ट।